Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव 9 एप्रिल मोनसे लेटेस्ट आपडेट फैदों अफिशियेल नटिफिकेशन बेनो जाबाय कामान्डु रिलिनि बागै एन्ड जोंहा एक्सपेक्टेड काट अफ दिहुनगोन बेनो जाबाय दाखालि नोंथांमोना रिलि खांनाय आरो मैया रिजाल्ट होनाय बेनो जाबाय एबि इउबि कनस्टेबल दा गोबाव खालामा जों थांसो फैदों अफिशियेल साइटआव नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो तो दायो जों नायनोसै बे नटिसखौ मानो फैदों बेनो जाबाय कामान्डो पोस्ट दायो जितु रिलिज जाबाय थानाय दा बेनि थाखाय मोनसे नटिस फैदों बे पिएचडि नि बागै फैदों आरो दा बे एसेबां मेजर नङा दा बे जाबाय नटिसआ आपार आसामनि थाखायसो डिब्रुगड़नि थाखाय जे बेयाव जायगाया फिल्डआ चेन्ज जाबाय दा माखासे जाहोननि थाखाय फिल्डआ चेन्ज जाबाय बेयाव जायफ्रा डिब्रुगड़नि दङ स' बे नोंथांमोना माखासे डेट मोनदों आरो लोगोसे जायगा मोनदों दा बेखौ चेन्ज खालामनानै लांनाय जाबाय बेनो जाबाय केन्डिडेटफोरखौहाय लेंहरनायसो आरो लोगोसे बेयाव माखासे 19 एफि आइआर बेटेलियन बेयाव लेंहरनाय जाबाय डिब्रुगड़आव अके सिगांनिखौ चेन्ज खालामनानै दा बेखौनो आं नोंथांमोननो क्लियार खालामबाय बे नोंथांमोननि थाखाय नङा माखासे डिस्ट्रिक्टनि थाखाय नंजोबा आरो बेनो जाबाय जोंनि हमना ला डिब्रुगड़ डिस्ट्रिक्ट एबा आपार आसाम थ' बेखौ दोनथ'नानै जों थांगोन दायो काट अफ बेसेबां जाथावना जोंहा आपकामिं फाइनाल लिस्टआव थांनो अके बेनो जाबाय एबि इउबि कनस्टेबल जाय मैया होदोंमोन काट अफ बिनि सायाव आरो लोगोसे काट अफआ गोजौ लेभेलाव थांदों बेखायनो काट अफआ गोजौ लेभेलाव थांनायनि चान्सआ दङ दा बिदिबा जों नायनि फै दा बेयाव माखासे फर्मुला वाइसआवहाय रानदों बाट इसेबां मेजर नङा बियो नोंथांमोननि एग्जामनि सायावसो जागोन बे अके थ' एग्जामाव जेसेबांनो नाम्बार लानो हागोन एसेबांनो काट अफआव नोंथांमोना थांनो हागोन दा ओंखायनो जोंहा एक्सपेक्टेड काट अफ बेसेबां थांथावना जों बेखौ सावरायगोन दा बेखायनो गोबाव खालामा जों बेयाव स' नोंथांमोना नायदिनै बेयाव माखासे काट अफ होदों आरो जास्ट मोनसे एग्जाम्पल बेयाव इउबिआव जों क्लिक खालामबाय थ' बे इउबिआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बाक्साखौ रायखांग्रोबाय मानोना बाक्सायाव काट अफआ गोजौआव थाङो एसटिपि बाबो स' बेयाव 88.15 थांगोन बायदि जाना दङ बेनिफ्राय हिन्जावफ्रा एनपि माने न' पस्ट आरो बे पस्टआ गैया अके थ' एसटिपिआव पस्ट गैया आनरिजार्भआव नोंथांमोना थांबा मोजांमोन नाथाय बेयाव एसटिपिआव पस्टआ गैयामोन जेरावनोखि एनपि आरो एनसि थायोबा नट क्लियार माने रावबो क्वालिफाइड जायाखैखौ बुजायनाय जायो थ' बेखौ आं क्लियार खालामबाय दा जोंनि इउबिआव रायलायनाय लोगो लोगो काट अफ बेसेबां थांथावना स' बिनि सायाव जों डिसकास खालामसै दा जोंहा इउबिआव दङमोन जोंनि पिएचडिआव 40 नाम्बारनि दङमोन अके बेनिफ्राय एग्जामा जागोन जोंनिया 45 नि आरो बेनिफ्राय जोंहा माखासे दङ जेरै एनसिसि दङ थ' एनसिसिआव 5 दङ थ' एनसिसि 5 दङ बेनिफ्राय जोंहा एकाडेमिकआव 5 दङ अके बेनिफ्राय नोंथांमोना मोनगोन आरो लास्टआव अरेल बेयाव 5 थ' जोङो नायसै दानिया काट अफ बेसेबां थांथावना थ' बेयाव मोनदों 40 नि गेजेराव नोंथांमोना 34 लाथ'बाय 34 खौहाय थ' बेनिफ्राय एग्जामाव नोंथांमोना पास खालामनांगोन 38 लाथारनांगोन हमना ला मिनिमाम बेनिफ्राय नोंथांमोना नैबे थ' बे जाबाय मोनसे एकाडेमिकआव थ' बेयाव मिनिमाम 2 लाबाय बेनिफ्राय नैबे एनसिसिआव बेयाव 0 लाथ'बाय माने एनसिसिआव गोबां थाखाया बेनिफ्राय अरेलाव नोंथांमोना 5 नि गेजेराव 3 लादो अके अब्ला बेसेबां जायो नोंथांमोना बेयाव नायदो बेसेबां थांगोन थ' दानिया जोंहा 5 आरो 4 9 थांबाय आरो 9 8 थ' जोंहा थांबाय थ' जोंनिया 17 थ' 17 थांबाय इथिंहाय 1 थाबाय 17 थांबाय ओरैहाय 6 दङ 77 थ' नोंथांमोना इउबि लेभेलाव थ' 77 निफ्राय थ' 79 नि गेजेराव लानो हानांगोन अब्ला नोंथांमोना फाइनालि काट अफआ फैनायनि चान्स थागोन बेनो जाबाय मेल केन्डिडेट अके बे मेल केन्डिडेटआ नोंथांमोना 77 निफ्राय 79 नि गेजेराव लानो हाथारनांगोन अब्लासो काट अफ थांनायनि चान्स थागोन आरो बेयाव नोंथांमोननि टटेल मार्क्सआ थागोन 100 थ' 100 नि गेजेराव नोंथांमोना लानांगोन 77 निफ्राय 79 नि गेजेराव अब्ला नोंथांमोना चान्सआ थागोन बेनो जाबाय इउबि लेभेलाव अके थ' नोंथांमोना इउबि लेभेलाव मोजां लाबानो जाबाय बेनिफ्राय दानिया जों एबिखौ नायनोसै फैदो दा जों एबि काट अफ जों बेयाव सावरायगोन दानिया नेक्स्टआव थ' एबिआव 115 दङ दा बेखायनो काट अफआ गोजौ लेभेलाव थांगोन दानिया जों बाक्साखौनो रायलायबाय आं बाक्साखौ रिफारेन्स लादों मानोना काट अफआ गोजौ थांदों बेनिफ्राय नोंथांमोना गाव डिस्ट्रिक्टखौ आइडिया खालामनो हागोन बाक्साया एसे हाइ लेभेलाव थांखायो दा बिदिबा बाक्सायाव दङ एसटिपिआव 90 होनाय दङ .20 आरो हिन्जावफ्रा दङ 81.90 दा लोगोफोर जों नायनोसै फै दानिया पिएचडिआव जोंहा बेसेबां दंमोन 60 बेनो जाबाय जोंहा एबिआव बेनिफ्राय जोंहा थागोन एग्जामा 45 बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव थागोन बेनो जाबाय एनसिसि 5 दङ बेनिफ्राय लोगोसे जोंहा थागोन अरेल दा बेयाव एकाडेमिक गैया पार्सेन्ट गैया फरायनायनि सायाव थ' बेयाव नोंथांमोना बे हमना ला 60आव 54 थ' 54 काट अफ लाबाय बेनिफ्राय एग्जामाव थ' नोंथांमोनाबो 30 खौनो लाबाय आं मिनिमाम बेनिफ्राय जोंहा नैबे एनसिसिआव थ' नोंथांमोना एनसिसिआव 0 खौनो लाथ'दो बेयाव एसेबां मोनखाया बेनिफ्राय जों अरेलाव 3 लाबाय अब्ला सानदो नोंथांमोना बेसेबां जाखो थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों 8 + 4 12 13 14 15 थ' 1 थाबाय
बेनिफ्राय 8 थ' नोंथांमोना 95 स' नोंथांमोना बेयाव 95 थ' नोंथांमोना मोजाङै लानांगोन बेयाव जेरै होनाय दं बेबादिनो दङ थ' बे समब्रा समब्राय थांफ्रामगोन बेखायनो नोंथांमोनाहाय स' नोंथांमोना बे 94 निफ्राय थ' 90 थ' नोंथांमोना 6 बिदि लानो हायोबा आउट अफ नोंथांमोना 150 नाव अब्ला 100% थ' नोंथांमोना चान्सआ थागोन अके थ' बेखायनो नोंथांमोननि नोंथांमोननि टारगेटआ जाबाय एग्जाम थ' एग्जामाव 45 नि गेजेराव नोंथांमोना 38 निफ्राय थ' नोंथांमोना 39 नि गेजेराव लानो नाजाथार अब्ला नोंथांमोना 100% फैनायनि चान्सआ थागोन फाइनेल लिस्टआव मानोना काटअफआ बेयाव गोजौ थांगोन थ' बेखायनो नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो बेनिफ्राय हिन्जावफोरनि काटअफ थ' हिन्जावफोरनि काटअफ जों बेयाव नायगोन थ' नोंथांमोना पिएचडिआव मोनदोंमोन 40 थ' नोंथांमोननिया पिएचडिआव 40 60 नङामोन एग्जामा 45 बेयाव एग्जामा 45 जाखागोन गासैनाबो आरो एनसिसिआव 5 दङ बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि अरेल 5 थ' बे जाबाय एबि लेभेलाव एबि थ' बेनिफ्राय नोंथांमोना काटअफ लादो जोंनि जिथु पिएचडि बेयाव काटअफ हमना ला 31 लाबाय बेनिफ्राय लोगोसे एग्जामाव थ' नोंथांमोना 36 लादो बेनिफ्राय नोंथांमोना बे एनसिसिखौ आं दोनथ'बावबाय 0 हिसाबै बेनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्टआव बेनो जाबाय थ' नोंथांमोननि अरेल थ' अरेलाव 3 लाबाय अब्ला नोंथांमोना ओरैहाय थ' नोंथांमोना 70 थ' नोंथांमोना 70 थ' 70 खौ टारगेट खालाम थ' नोंथांमोना 70 निफ्राय थ' 71 थ' बेखिनिखौ नोंथांमोना टारगेट खालाम बेनो जाबाय एबि लेभेलाव अके दा बेनि सोमोन्दै लोगोफोर एक्सपेक्टेड काट अफ स' नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बेबायदि लायोबा थ' नोंथांमोना साख्रि जानायनि चान्सआव थागोन आरो बेनिफ्राय जिथु रिजाल्ट ओंखारनो गोनां बे रिजाल्टआ थाबैनो ओंखारसिगोन नोंथांमोननिया मानोना थ' नोंथांमोना मिथिखागौ जे एसआइनि एग्जाम फैगासिनो दङ बेखायनो एबि इउबि कनस्टेबल दाखालिनि 6000 भेकेन्सियाबो थाबैनो नोंथांमोना ओंखारसिगोन दा लोगोफोर बेबायदि स' नोंथांमोना एसे फकास खालाम एग्जामाव एबिआव लानोबा थ' मोजां नाम्बार नांगोन मानोना काट अफआ गोजौ थांगोन